मा जादोंब्रा बेलाय एमजेलाय मा खालि एनिथिं एमजे मा जाखो बेफोरो बोखोबा नायनो बाबाय आं गाइड नायलाय बोखोबानो खालि बेल' दार मस्तनो गिलु बालु फैयो खालि बेनि अनगा जेबो फैया नायनो बालायबाय आंनाव गिलु बालु फैबाय Ada anything MJ. लागाथार खालि बेल' Jara cut. प्यार की के पर ओ बोलो